बङाइगावनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां गाबोन थामहिनबा 15 मेआव बङाइगावआव मोब्लिब थानाय नङा। नंगौ, गाबोननि समाव बङाइगावआव मोब्लिब थानाय नङा होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। गाबोन फुंनि 5 रिंगानिफ्राय 9 रिंगासिम पावार सार्भिसखौ बन्द खालामनाय जागोन। बङाइगावनि बबे जायगायाव मोब्लिब थानाय नङा नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। बङाइगावनि मोब्लिब खोन्दो दलाइगावनि सिङाव थानाय आवारात भवन, नयापारा, फाग्लास्टान, भावरागुरि, रलिं मिल, सालबागान, शास्त्री रड, बिअसि गेट, फालपारा, नेताजी नगर, कारिजा दलाइगाव, सालबारि, बङाइगाव टाउन, बाखारि बिथा, बरपारा, देउरिपारा, बेतबारि, गोजाम बङाइगाव, भिरजरा साहा बागान, किसान बाजार, पपारागाव आरो सिटकागाव मोब्लिबा बन्द जागोन। मानोना बङाइगावनि गोदानै फ्लाइअभार लुनायाव मोब्लिब गोहोखौ दाजाबदेरनो थाखाय मोब्लिब गोहोखौ दसे समनि थाखाय बन्द खालामनाय जागोन। बङाइगावआव 4 घन्टानि थाखाय मोब्लिबखौ बन्द खालामनाय जागोन। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय कक्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। कक्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसएपी पैनेल, नेम प्लेटार्स, रेट्र, रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, एमडीएफ जाली काटिं, ल'ग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।